Hello everyone, good morning. Nोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लानाय जाबाय। आबैखि जारा होनो जों आइ मोजां बुंदो दे, मोजां खोन्थादो। जायाखै। जों माने न'आव थांनो नागिरदों लोगोफोर। गोबावनि उनाव 2 years जाबायमोन न'आव थाङैया, दिनै थांसै। माइ गायनो टाइम जासिगोन नालाय, ओंखायनो थांनानै फैनोसै आरो थाबनो। आइ बिखुनजोखौ लांफागोन, बाजै थांगोन, ओमफ्राय नै नानि थांगोन। दा जोङो क'क्राझार स्टेसनावहाय ट्रेन नेहैनोसै आरो 8थासोआव दं खोमा ट्रेना, बेजों थांसै। गायनाय फुनायनि दिन जालायबायलाय। हारसिं मानसिजों आलासि जानो मोना लोगोफोर, बेरायनो लोगोआव मोना। दा लोमजादो लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम जा हायो एसे देखायलांनो नाजानोसै न'सिम, न' सहैनायसिम लोगोफोर नोंथांमोन। माने न'आव थांनायनि गुबै जाहोना जाहैबाय गाबोन जोंहा जांख्रा जाहैदों। माइ गायजोबगोन माने। आबैमोनजों मादैमोनजों एसे इन्टारेस्ट लाहैनांगौ ना दुब्लियाव थांनानैहा। गोबाव दिन जाबाय माने बिराद बोसोर जाबायना हजों माइ गायहैयाबो, माने न'आव गायगोन नालाय एसे इन्टारेस्ट खालामहैनोसै आरो ना गामिनि लोगोफोरजों। बेसेबांबा गोबावनि उनाव लोगो मोनगोन ना, बिराद एक्साइटेड जादों आरो लोगोफोर आंनि गोसोआ। आसा खालामो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर। नै न'निफ्राय थांनो ओंखारदों जोङो, नै गारियाव दं, न'नि गारियाव। ओमफ्राय जोंना ड्राइभारा दाबो फैयाखै, बोराया। दैया नायदो, दैया जा देरखादों जोंना। आयौ थैखागोनसो बेयाव। बोरै फिल्डआव थांनो हानांगौ जे बिदियाव। नायजालालै गलां जायो नामाब्रा। गुदुं पक'रि जानो गोसो जादों। मालाबानो सोलायजोबबाय। उइ मा जाखो? रेस्टुरेन्ट जालायबावबाय। नायलाय स्टेसनाव माला सोलायजोबोथाय। बोरै नों थाबायनो हानो फैगाफ्रोमबो सोलायनाय मोनो आङो। बराया जासिगोन एबार। स्टेसन मोनफैबाय जोङो, दाना टिकेट दानसैलाय। गाखोजेनदों स्टेसन गाखोबाय लोगोफोर। फैबाय, नेनो बालायलायथारबायमोन लोगोफोर। नै मोनफैबाय, थांनो मोनसिगोन। न'आव थांसै, न'आव माया नानि न'आव थांसै आबैमोननाव। टिकेट दाना साथामजों बेसेबां लायो? 195। थांसै, फैगासिनो ट्रेन मोनफैबाय लोगोफोर। जा गोबाव नेखाबाय, थानो बालायलायथारबायमोन। दाबो मोनफैला, नेनो बालायलायबाय। माला मोनहैबावगोनथाय। ओंखाम बोथिसे जाहैनांगौआ बेमारिसो जाहैसिगोन नामा आयै। ओंखाम जाहैनांगौ, ओंखाम उखैजोब्बाय। थांगासिनो दासो बरपेटा। आरो दंबावो, दासो गेजेर नांदों। नोङो मा खालामदों? आबैमोननि न'खौ नाहरदों। नुयो आरो नों बाहाय आबैमोननि न'खौ। ओइ आखाया मोनसे स्टेसनल'सैसो नङा। दा दै देरदों। आयु थालिर बिफांफोरा हनै बान्दो बायदोंदां बैहाय भगबान सेस।
होलांजोब्बायलै गलाङालै नै न'आ थांसै सयथिबो नायदो आयै इसोर भगबान गुगाजोब्बायना हनै औ मन्दिर मोनदां थांसिगोन आयै अन्थाइ बाजानो सेस हनै जालालै नायदो औवा थांजोबलायबाय नैथिं थांबाय इसोर भगबान अबस्था गैला मेमब्रा जाजोब्बाय खानाया मैगं हादों नै जों सफैबाय लोगोफोर न'आव मैगं हागासिनो नै जिंखा हादोंमोन जिंखाया गेसावजोबसो जिंखा बाथोन बेदर भाजा एवजानोसै नै नानिया दुइजों लाजाला मोनफैनायखाय दे ओरै जोंखौ ओरै नै आखाइ होथेनाय जादों बे मोनफैबाय लोगोफोर नै आंनिमोना मैगं हादों जिंखा बोरै देखायदो मानसिफोरखौ आनैयाबो मबाइला बारगौमोन दे मामि ने नै आबैया नै आबैया नै आबै नालाय आबै अखा जालायसिगोनदां बेरायनो फैनाया लाजिबाय भिडिअ खालामनो दहायनो खालामनायावनो खालामनांगौमोन ससियेल मिडियायाव थाबायना फैदो न' इमान मोजां नंगौमोन नङा आङो बेयाव गारि गाखोबा बानायगौमोनबा बैखिनि लामायाव भिडिअ खालामनो रोङा आङो जानायाव फैसा मोनोना